दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअखौ सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ, थेवबो आं नैबे चेनेलाव आपडेट खालामनो सानबाय। जुदि नोंथांमोना नायबायब्ला नोंथांमोना लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। लोगोफोर, नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों लखि सरासति। बियो मोनसे गोदान कमेडि फिल्म। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे कमेडि शर्ट फिल्मखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों अनिल नार्जारि, मनिषा मुसाहारि, प्रिति नार्जारि, सुबर्णा बसुमतारि। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय आरो नैबे भिडिअनि कनसेप्ट, स्क्रिप्ट, डिरेक्सन, केमेरा, एडिटिंआनो जादों सुबर्णा बसुमतारि। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बयबो मिथिखायो लोगोफोर बिथांमोननि बे भिडिअफोरा माबायदि जायो। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय SB भिडिअ इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब थाब लानानै फैबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो।